गोबां खस्थ' खालामदोंमोन दिनै जों बिथांमोननि नाजानायाव गबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो बेखिनिखौ बुंबाय दिनै जेबो कमेन्टस होथ'ला जेलाव माब्ला जेलावबो जों 10-11 बोसोरानो जाबाय बेखिनियानो दे आङो बिसमुरिनि साननैसो उनाव लोगो मोनफिनगोन दिनै गबाय दिनै नोंथांमोना गबाय माबायदि मोनदों गोसोआव जों दा बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांजों लोगोसे साबसे गखो दिनै दिनैथ' जोङो जोंनि लोगोफोर जों बिसिजों गनाय जाबाय आरो आद्रा थाबावबाय नामा आद्रा थाबावबाय साबायानो दं आरो बिसोरबो गनायनि लामायाव दं नामा बिसोरबो गनायनि लाइनावनो दङ गगोन मानो गया जानो नोंथांमोना दिनै गनानै फैबाय सोरनि सोरखौ क्रेडिट होनो सानो नोंथांमोननि गनायनि आन्दोआव सोरनि हेफाजाब एबा मदद दं नोंथांमोना सानो दा सरकारा जाय मानसिया बख'दों जों बेखौनो सापर्ट होबाय आरो माथोबाव जिहेतु जोङो नुनो मोनदों एबसु बिटिआर सरकार आरो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरिफोराबो मैखोमै हाबा मावबाय थादों बिथांमोनखौ साबायखर बावनो सानो नामा नोंथाङा बेफोरखौ उनफ्राव बुंजासिगोन अनेक समाय दङ ओरैनो नोंथांनि गामिया आंना देवलगुरि मा मुं आंना लिबाव बसुमतारी खै बोसोर नोंथाङा जेलाव आं 10 बोसोर जाहैबाय सेन्ट्रेल जेलाव बोसोर उनाव दिनै नोंथांमोना जेलाव दिनै उदां जाबाय आरो मा फोरमायगोन बे समाव ओरैनो आंनो गोसो दाथ' गोसोआव मोजांखौनो नांगौ दा खै बोसोर नोंथाङा जेलाव दंमोन जों 10 बोसोर जाबाय 10 बोसोर जिहेथु नोंथाङा दिनै उदां जाबाय बेहाय सोरनि हेफाजाब दं होननानै नोंथाङा सानो जों दा बेखौसो जिहेथु जों बेखौ नुदों एबसु बिटिआर सरकार आरो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि साफ्रोम बारग' दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ बख'नायाव जों हाबा मावनायखौ नुनो दा जों मोनदों सावरायनाय जेबो बुंनो हाया दा जों बे माखासे सारमोनहा माबोरै मा सावरायदों माबोरै मा खालामदों बेखौसो जों बुङो दा जों जेबो मिथिया ओरैनो नोंथांनि मुङा आं दिकेजुलिनि मुङा मा आंना उपेन बसुमतारी बेसेबां मायथाइयाव नोंथाङा जेल जानो गोनां जायामोन आं 2016आव न'खरनि सोर लांफादों न'आव आफा दंमोन